हेलो एवरीवन गुड मर्निं बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर एकदम दिनै जाय बोथोरानो बोरैबा जादों आरोना माने अखा दोमैनाय बायदि जादों ओमफ्राय नै आंना बिबारा गावलांथारबाय लोगोफोर बेखौनो खिन्थाफिनलायबाय आरोना गाज्रि दामोन बेखौनो बे खिथाबाय थायो होननानै थ' माने आङो बारग्लांथारबाय जिहेतु बेखायनो आङो खिथादों आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोरा आंखौ माने गोनो गोथो खालामगासिनो दङ आरोना माब्लाबा अखासो हासिगोन बायदि मोनबाय आरोना आङो माने देग्लाय अखायानो गोग्लैथ'खायाखै दासान्दि ओमफ्राय नै लोगोफोर दा सान्दुं फैहांदों आरोना दहायथ' दोमैनाय अब्लाबो माने आङो जिफोरखौ फोरानदोंमोन आरोना ओमफ्राय दा बेबायदि सान्दुंखौ नुनानै माने सान्दुङा दुंगोन बायदि आरोना सान्दुं दुंबासो माने राखांनाय बायदि मोनो आरोना थान्दायाथ' बांद्राय थान्दा जायाखै देग्लाय अब्लाबो माने फुं समाव सान्दुं फैबा दुंखांनाय मोनो आरोना लोगोफोर नै आंना दाउला खुंगुरा सुबावनांगौ दंबावो लोगोफोर जिया आंना दा सुलांबाय थानोसै आरो लोगोफोर मामि फिसानाथ' स्कुला खुलिथ'वाखै मेथाइ नांगौ जाहैदों आरो दा लायनो थांनो ओंखारबाय बियो र' सेन्देल गाननो आङो माखौ लाबोगोन नोंलाय क्रिम बिस्किट गफंदों र' थांथ'नाङा लोगोफोर नै आंना व्हाइट रस आरोना बियो जि मोजां बारनानै दंखायो नै लोगोफोर मोजां बारदोंमोन बिबारालाय अन्थावथाव नै बेहा थफिनानै दङ नायदो नै लोगोफोर बाहेराथिं माबायदि नुयो नै ओइ फैबाय फैदो फै लाबोबाय हा औ दे फांगोन दे बैहा रेडलाय आरोना पिटुनियाया बैहा रेड बारदों बोरो माखौ लाबोखो अरेन्जनिखौ लाबोबाय दे जाहैदो दे ओमफ्राय लेखा फरायनांसिगौ मिथिबाय जाजोबा इखौ वान नुबाय लोगोफोर आंना दाउ बेराया गेसेरदों आरो ककिरिक' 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 बरिया मोजां आंना दाउआ ककिरिक' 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 नायदो एबार गिसेरसिगोन ककिरिक' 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 गिसिरासैलै एबार ए ककिरिक' ककिरिक' ककिरिक'
नोंथांमोननि सिगाङाव आं बुंदोंमोन ना सुबावनांगौ दंबावोमोन होननानैहाय ओमफ्राय नै दा सुखांनानै आरो आङो लामस्रांबावबाय आरोना लोगोफोर बिदिनो आरो सानफ्रामबो ओंखारबाय थायो नै आं बालिस कभार एरि बेफोरखौ आङो थिं सायावनो होना होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै हरैजाय दङ बेडशिट आंनि फिसाफोरनि बेनोसै आरो लोगोफोर सान्दुङाबो जि मोजां दुंबाय थ' आं बिराद मोजां आंबो दा माने दुगैनानै लाखानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि दाउला गेसेरनायखौ माने गावसोर गेसेरनाय समाव होनफाबाय थाबा आरोना गेसेरफाबाय थाबा बांसिनसो होनो आरोना ग्रे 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 कुकिरेकु कुकिरेकु दे ओरै फैदो ओमफ्राय बेयावनो हो दे मामि नै बेयावनो हो नै बेयाव नैबो लाबो नै अ न' लखबा बेयावनो दोन थाब माबायावनो दोन गामलायावनो दोन फैदो ग्रे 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 आन्दाज मोन्दों भिडिअ बानायनायखौ आन्दाज मोन्दों बिराद गोमोन आरोना जोंना दाउआ कुकिरेकु लोगोफोर दाथ' दाउआ आदार जागासिनो आंना फिसाजोआ आदार होबाय दा जागासिनो नोंथांमोनाबो नुगासिनो ओमफ्राय दाउजों मानसिजोंनि सोमोन्दोखौ नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय आरो खोनानोबो मोनबाय ओरैबायदि गोमोन जोंनि दाउआ गावसोर गेसेरनाय समाव माने गेरे ग होनफाबानो माने बिसोर गेसेरबाय थायो आरोना बे गेसेरबा बै गेसेरबा बे बिदि गेसेरबाय थायो आरोना लोगोफोर थारैनो जोबोद इन्ट्रेस्ट मोनबाय आं दिनै आरो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो हानानै लोगोफोर आङो रेडि जाबाय दुगैयै लोबै ओमफ्राय दा आङो बाजै उन्दैनाव थांनो ओंखारदों बिबैया माने गामिनिफ्राय सफैफिनबाय आरोना बाजै मोनाव दा फिसौफोरनो दाउ लानानै फैदोंनो ओमफ्राय लांफैदाव गोख्रै होननानै बुंहरबाय थ' जों दुगैखांखाबायमोन नालाय ओमफ्राय खबरबो मोनबाय दा ओंखारबाय आरोना जोङो बिमा फिसा बिमानैनिसिम थांगासिनो अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय